पहिला नि रबर तान्जा भने बाइक तान्जा खाने अब छैन अब तो रबर फास्ट टिबो फाने ही खनाय बर कासो लाखा अंग लाखा गाड़ी हो बर रबर जखन तुखा मात्र न तुखा ही खाना का मात्र न बरफ फाइलेखा टिब्रा मथाम बरफ हंगा फाइलायै रबर टाकाय खुदी न रबर कायमियाखौ जों बागनानै हिनै पन्चायत अफिस हते सालायजाक सिन पार्टी हते सालायजाक नै बरफ सालां हता नन जाव सालाय खर बुजु फाइ साबगे ना बरन सिदासिनि बरफ खायाबो 100 जना र काबाना अतुर वे फाइजाक बायदा वे फाइजाक सिदो सिनि अजात सालांनायखाय सामल बाय बिराजी संरक जतन जयसिन पारानि लिडार समिरन्जन सरजी संरक बरफ सालांता बरखाय त बो पार्टी नि लिडार बरखाय त्रिपुरा मथानि लिडार न बोताम खायनि आईपीएफ ति ताखाय हिंदा बर रबर रखं को खत नि रबर तानख्ला हामिर आईपीएफ ति खायनै बरफ नों सिमिदा माना नां आबो जतन बागै कायना नांनाय नि बरफ आबो हायके साता हंगाय नों ताखाय खुदि राबनि नग हा अंगो खायै खुरै देरेन खुरै फपतनि नि बरफ साजाक हंगाय आंबो कायावैनो फपतनि खा देरेन द खुरै हंगाय आबो नै बरफ फायै आबो हायके कलांथां बैखता साबसारि तबलां हा एगारि इंगो अतु गारि खुंटाना जंतलां हा 100 150 ना जंतलां हंगाय ताय बरफ अंगो खाय कलांथां बैखता जतन सगाक बाय कायना हामिया कादलै मकलक जतन सगाक कलां बैखता 10:30 ता हरनि 10:30 ता तिनि थानाय हर 10:30 ता बरफ गाटे खाय कलांखता फांगो जरो तान जाखना रबा हमने 450 नि ऊपर अब जतन सेस खाय कलां बैखा तानमान जरो नों खाय नगदन आं नगो खरै यांगो सागबाय बाय यांगो प्रोग्राम फुजा पाय माने नै नायलाय तंखा हंगाय नगो खरै ताय मनाय संरक तो नगो तंगो हंगाय बर खाय तो 60-70 जना रंगान हिसाबो हंगाय नगुरिवै आयं बरफ नखरै बरफ ब सिनेमालिया ग्यांग रक खिगलायै आबो हाय खाय गलां थांता बरफ नि मनाय सं खरसबन खरसाबन सिनेमा करि रहे बरफ नंग एकदम नखरसे मालिया दगा फियग गागलिया बरफ नों ता अमहाय तम नों त लखर नों ताम कखजन मुस तानि जर नि नर जेमरि खाय जमन बे तै जेरलि ता कटक नों ताम कखजन मुस बम आबो हाय इको उमनि साया ता हंगाय आंबो कुनु पार्टी व कुनु पद कायसाल ब नै मेम्बर बुया चेयरमैन बुया हायनो हिमै तंजामान ता जे पार्टी फयाबो न थांजाखाय थांजानि मथा बहि बरफ फायदि हिंगाय बायको फायनाय थांनाय हिं दङ अदिनो सिमि मांसरक फाल दङै बरफ तानिनो पन्चायत अफिस फायदि नै साया पार्टी अफिस फायदि नै बरफ थाका हंगाय आबो हायगे बरफ सामनि जोंबो अदिनो मांसरक फाल दङै थांमालिया हंगाय बरफ टेसा कसारखाय थानानै हिं दङ माने हंगाय बरफ खोब गोसालिया कुन बोलिया जोंबो आयं वायसा आंबो कुनु काम दबो खानन जामिला गाय तागि बलं खौरिमा बो गाड़ी भाड़ा र रिबेया खराबा 10 टाका गोटा खैर गाड़ी मार थांगा आरो मजम आंदो सार 5000 गाड़ी मन दिन मंगसे आसु थांगा 10 टाका गोटा खैर तैसे कौन देंगे जे बरफ समने न जे कक सनाय बा बुंने पार्टी से फाइ दिनि रिंनाय साबो बरफ अबरिंगा बरफ आबुनि बुमुं सामल जा कपरानि बरफ फायदि नै साइकेलां जाक्ता हंगाय थानानै हिं तंमोन हंगाय दिन मांसरक फाल दंखाय आं थांमालिया ता हंगाय नि बुं किस खादे पर आन बुंखाय बिनोद निन कामिंग के रामकुमार पारा बो पुंगो नों बो पंचायत क्लाय बारलाबारि ब्लक साम्पा तुलासी होसी कर ब्लक पीएस के पीएस साम्पा
大概可以你稍微改一下方向的。